बिबार खालि खुलुमनो सानजौलायबाय Kasihan. Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआवहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों। स' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय। स' नै दायो मा होनो आङो आइ बाबा आब'मोनानो खला होखांबाय आरोना बाथौआवहाय। ओमफ्राय खला होखांनायखाय आं दायो खुलुमसै आरोना बिबार खानोसै। बेनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों हेपि बैसागु, हेपि रंजालि बैसागु। स' बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागुखौ आंनि गोसो गोरबोजों गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। ओमफ्राय नै दायोहाय आङो खुलुमखांनानै आरिनानै थानसालियावहाय थांनोसै आरोना। बुंनायफोराबो जालांला मानो होनोबा भिडिअ बानायथाराखैमोन नालाय गोबावमानियानो जासाबबायमोन। माने केमेरायाथ' गाज्रि जादों खोन्थाखादों नङा होमबासै। फट'बो लाजाया भिडिअबो लाजाया इदि जाबाय आरोमोन ना, ओंखायनो आङो भिडिअ बानायथाराखैमोन। स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। स' नायनो मोजां मोनोब्ला आरो साबस्क्राइब खालामना होदो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो दख'ना गोमो गानबाय, बेनो आंनिया बैसागोनि गोदान दख'नाया। माबायदि नुदों लोगोफोर? बेनो नै ब्लाउस गानबाय, बर'नि ट्रेडिसनेल आंनि फेभरेट आर'नाइ लाबाय गुफुर कालारनि। जोंनिया गुफुर ब्लाउस गुफुर, आर'नाइ गुफुर, दख'ना गोमो बिदि गानो आरोना। स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। मन्दिराव थांसै जोंहा लोगोफोर। नै जोंजाय मामा दङ, आगै दङ। फट'खौ साफाय सोदो मालाय। साफायखांबाय बेनो जोंनि गामि हाखर बारि बारि बागान। सुनसै जायाखैनोदां।
Ilay sampai dia. 산단에 분명하게 산. suryo, san nan gimana? Tapi suryo hati dia bisa. Asal gimana ni? Aku mau siapa? Mereka punya orang mau yang boleh aku mulai ini kaya kan? Betul tak? Betul. Perkembangan sekolah, noporin dia sekolah. Mana yang dia percaya? Mana kaya di mana dia?
जों गामिनि सिख्लाफोर सेस नुलायबावदोंसो मालाय दे इथिना फट' साफायना होनो आं दे माइनाव नाय दे फन नाम्बार आंनियाव नाय दे Top ran nak lah top. टप-टपनो र' रानग्राफोरखौ लानां बाहाय खोमसि नुदों मरि लुगे जेन जालालै जुखारबाय नालाय जाला आरो गावहा माने जुखारबाय इनि गथिया जि मोजां बेरस्रावदो गस्लाया नायलाय नोङो सायाव बेरस्रायाखै